good morning, welcome to my channel. दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय दिनैहाय आं मा भिडिअ देखायलांबाय थानाय जायो बेखौनो एसे नोंथांमोननिसिम शेयार खालामसैलाय नायलांबाय थादो लोगोफोर बेनिफ्राय जोङो गामियाव थांनायाबो फैलायबाय आरोना मैयायो बाबुनि स्कुल दं नालाय दिनै बेनिखायनो माने मैयानो फैबाय आरो जोङो बेनिफ्राय दाहाय स्कुलाव हगारखांनानै बेखौ माने आखौ थांफिनगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ आं जागायलांबाय थानोसै दायो आङो नैबे केपसिकामखौ माने एवनोसै आरो भाजा एवनोसै स्कुलाव जाहोहरनो गथ'खौ बेनिफ्राय माने बियो केपसिकामखौ बिराद जानो गोथाव मोनो बेनिखायनो माने आङो टिफिनबो हरगोन आरो बेखौ बेनिफ्राय नै बेयावहाय रुटि नानानै लाबाय आरो आङो एवनानै हरनोसै स्कुलावहाय बेखौ बाबु जाफैदो खुरखांबाय आरो नै आं बाबुनो ओंखामखौ खुमब्रा ओंख्रि बेनिफ्राय नै केपसिकाम खुरखांबाय फैद' जाफैद' रानि बुगोन दैखौ दांबाय थानाङा दैखौ दांना एसे न'सना ओंखाम जाबाय आरो नै बाबुआ बेनिफ्राय नै टिफिन हरनो थाखाय दै सोखाबाय बेनिफ्राय नै माबा रुटि एवनो होननाया फुरिसे एवबाय आरो आङो नै थावजों माने फुरिसे जागोन होननानै बाबुआ थाव होनानै एवबाय आङो रुटि एवदिया नै दादाया नै दादाया स्कुलाव थांनो फैबाय आरो नै आंना फिसालाया थांनोसै स्कुलाव बाय बाय थांबाय स्कुलाव बेनिफ्राय नै जोंहाना मैगङा एकदम साननै गैयियावनो माने जि आराम गिदिर जालायना थादों आरो नै देरनानै थाजोबदों बेनिफ्राय दाख्लैहाय आङो भिडिअआव मैगं फोदोंमोन ना बियो माबायदि जाखोथाय रज'गोना रज'आखै नायहैनायनोसै र' नै जोंहाना गलाप बिबाराबो जा मोजां एकदम बारफ्रुजोबनानै थादों आरो दायो जि समायना जाखादों बिबारा दाख्लैयोहाय आङो इयावनो मैगंखौ फोना गालांदोंमोन आरो बेनिफ्राय नै रज'बाय आरोना मोनसे मोननै रज'बाय नै भिन्दि मैथा रज'बाय अखा हाबाथाय रज'सिनसिगोन आरो बेनिफ्राय नै लोगोफोर जोंहाना एकदम लिटुकुआ थायदों आरो गोरलै थाइसोगारदों ओमफ्राय नै गाहायावबो दङ नै फिथाइया नै लोगोफोर खुन्दुलियाबो जा फिथाइ दङ आरो नै फिथाइ थायनानै दंजोबो माने बेखौहाय दायो खानानै आङो संनोसै आरो
ओमफ्रायो आङो दुगैखांनानै गामियाव थांनो ओंखारफिनलायबाय आरोना लोगोफोर नै दुगैखांनानै ओंखारखांजोब्बाय ड्रेस गानखाजोब्बाय आरो दा थांफिननोसैलाय बेनिफ्राय दायो बाबुआ दा मोना फैफिननोसै आरो जोङो बेनिफ्राय बाबुनि थाखाय माने स्कुलाव थांदों नालाय बेनिफ्राय माने ओंखाम ओंख्रि जगार खालामनानै दोनखाजोब्बाय आरो बेनिफ्राय जों दायो थांनानै दा मोना फैफिननोसै बेनिफ्राय नै बाबुनि थाखाय इयाव माने दाउदै एवना दोनखाबाय बेनिफ्राय इयाव दहाय खुन्दुलि हानाया माने बेखौ एवनानै दोनखाजोब्बाय आरोना दाहाय जाफैनांसिगौ इयावबो दङ दहायनि ओंख्रि बेनिफ्राय नै जोंहा रानिया उन्दुनानै सिखारथ'वाखै आरो बोखांनानै बाना लांनोसै आङो इखो रानिखौ बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आं लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय